ओपन जाबाय मबाइला बेयो डिसप्लेया 6.5 इंची फुल एचडी प्लस एलसीडी। हेलो लोगोफोर, वेलकाम टू बेक माय खन्थाइ मुलुग यूट्यूब चेनेल। स' लोगोफोर, आङो दिनै गोबाव समनि उनावसो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनो हाबाय। आङो आंनि माखासे गुबुन खामानिनि थाखाय आङो सम होनो हायाखैमोन इउट्यूबनि थाखाय। आरोबाव आंनि देहाबो दासिम एसेबां मोजां नङा, लोमजानानै दं, गगा मोननानै दङ। नोंथांमोना आंनि भइसखौ एसेब्लाबो गुबुन खोनादों जानांगौ। आङो दिनै बे नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनायानो जाहैबाय, आङो दिनै फ्लिपकार्टनिफ्राय मोनसे मबाइल अर्डार खालामदोंमोन। बे अर्डारखौ आङो मैयासो खालामदोंमोन, मैया सानडे, ओमफ्राय दिनै मानडेआवनो फैबाय आरोना। इसेबां थाबैनो करियारा आंनि एड्रेससिम फैनानै डेलिभारि खालामफैबाय। आङो बे मबाइलखौ नोंथांमोननि सिगाङाव आनबक्सिं खालामनानै दिन्थिगोन। मबाइलनि मुङानो जाहैबाय रियेलमि नार्ज' 30 आरो बेनि एमआरपिआ 14,500 अनलि। आङो मोनसे नोंथांमोननिसिम फिसा रिकुवेस्ट खावलायनाय, नोंथांमोना दिनैसो गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि बे खन्थाइ मुलुग इउट्युब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होलां। आरोबाव बेफोरबायदि माखासे आनबक्सिं खालामनाय बा गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअफोरनि नटिफिकेसन मोनबाय थानो थाखाय आंनि बे साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बे साखाथिनि बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै लानो दाबाव। स' लोगोफोर, फैदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायलांदिनि। रियेलमि नार्ज' 30 आङो बेखौ नैबे मोनसे बहाय बिल एड्रेस मोननो हायो, बिलिं एड्रेस। बेखौहाय दायो जोङो बेखौ अपेन खालामनि। जोङो बिनि सिङाव मा मा मोननो हायो नायनि। नैबे मबाइल कभार, मोजाङानो कभारा, डिजाइन दङ। आरोबाव बेनि सिङाव नैबेयो सिम कार्डनि पिन टुल, नैबेयो लोगोफोर। ओमफ्राय जोङो दायो फाइनालि मबाइलखौहाय जोङो नुनो मोनबाय। नैबेनो मबाइला जोबोर मोजां लुक्सआ। नै रेसिं ब्लु कालार, जोबोर मोजां नायनोहाय। ट्रि केमेरा, बेवहाय केमेरा मोनथाम दं, ओमफ्राय मोनसेयाव फ्लास लाइट। मोनसे मेन केमेराया 48 मेगापिक्सेल, ओमफ्राय मोननै केमेराया 2 मेगापिक्सेल। आरो ओरैजोंहाय नायोब्ला जोङो फ्रन्ट साइडनि केमेराया 16 मेगापिक्सेल। आङो दायो मबाइलखौ अपेन खालामदों। रियेलमि बे बक्सनि सिङाव मा मा दंबावो नायबावनि जोङो, मा मोननो हायो। बेयो बेनि चार्जार, बेयो 18 वाटनि फार्स्ट डार्ट चार्जार दे। बेयो केबोल C टाइपनि, बेयो C टाइप केबोल। बेनोसै आरोना बेफोर। मबाइलखौ नायनि। अपेन जाबाय मबाइला। बेयो डिसप्लेया 6.5 इंची फुल एचडी प्लस एलसीडी। आरोबाव बिनि बेटारि एमएमएचआ 5000 mAh। बेनि स्टरेजआ 64 GB रम। ओमफ्राय आङो रेमखौ 6 GB रेम लानाय जाबाय। 6 GB रेम 64 GB रम, आङो बेखौ लानाय जाबाय। दा फाइनालि जुदि नोंथांमोनाबो बेखौहाय जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला, आंनि आनबक्सिं खालामनायनि गेजेरजों बेनि लुक्स आरो बेनि मबाइलनि फेसिलिटि आरो बेनि केमेरा माखासे मबाइलनि फेसिलिटिखौ नायनानै जुदि नोंथांमोना फसायदोंब्ला, डिजाइनफोरखौहाय नोंथांमोनाबो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामनानै बायनो हागोन। आङो बे भिडिअनि गेजेरजों डिसक्रिपसनावहाय बे मबाइलनि लिंकखौ होनानै होगोन। जुदि नोंथांमोना पसन्द जादोंब्ला बे डिसक्रिपसननि लिंकआव थांनानै चेक खालामनानैहाय नोंथांनो माबायदि रेम नांगौ आरो माबायदि रम नांगौ बेखौहाय चेक खालामनानै नोंथांमोनाबो अर्डार खालामना लानो हागोन।
स' बिदिब्ला आङो दिनैनि बे आनबक्सिं खालामनाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोदान भिडिअआवहाय जोङो लोगो मोनलायफिनसिगोन।